माखासे साननि उनावनो हादरनि लाख लाख आबादारिफोरनि एकाउन्टआव हाबगोन 2000 रां मोननाय फारिलाइयाव नोंथांनि मुङाबो दङ नामा? जुदि नोंथांनि मुङा फारिलाइयाव दं अब्ला नोंथाङा माखासे मावनांगौ हाबाफारिखौ मावाब्ला मोननाय नङा 2000 रां। नंगौ, बे समाव लानानै फैदों हादरनि लाख लाख पीएम किसान मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गिदिर आपडेट। बे समाव लानानै फैदों पीएम किसान मुलाम्फागिरिफोरनि थाखाय गोनांथार खौरां। हादराव मोननो थांगासिनो दं 23थि पीएम किसाननि रां आरो बे रांखौ मोननो थाखाय नोंथाङा मावनांगोन 30 जुननि सिगां माखासे गोनांथार हाबाफोर। जुदि नोंथाङा बेफोर हाबाफोरखौ मावा अब्ला नोंथाङा 2000 रांनिफ्राय जानगाराव थानांगोन। नोंथाङा EKYC आपडेट खालामाबा 2000 रांखौ मोननाय नङा। नोंथांनि आधार कार्डखौ नोंथांनि बैंक एकाउन्टजों फोनांजाबनाया गोनांथार। पीएम किसाननि 23थि किस्तिखौ मोननो थाखाय EKYC फोजोबनाया गोनांथार। नोंथाङा EKYC खौ 30 जुननि गेजेराव होथारनांगोन। पीएम किसाननि 23थि किस्तिखौ मोननो थाखाय EKYC नि होनाया जोबोद गोनांथार। नोंथाङा pmkisan.gov.in बे वेबसाइटनि गेजेरजों खालामनो हागोन EKYC आपडेट। नोंथाङा गावनि आधार नम्बरखौ जमा होनांगोन आरो बेखौ भेरिफाइ खालामनांगन आरो OTP नि गेजेरजों जमा होनांगोन। लोगोसे नोंथाङा अपसनाव थानाय माखासे नेमखान्थिजों थांनांगोन। बेनि जोहै नोंथाङा EKYC आपडेट खालामना लानांगोन। नोंथाङा CSC एबा कमन सार्भिस सेन्टार CBT आव थांना EKYC आपडेट खालामना लानो हागोन। नंगौ, बे समाव लानानै फैदों हादरनि लाख लाख पीएम किसान मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गिदिर आपडेट। बे समाव लानानै फैदों पीएम किसान मुलाम्फागिरिफोरनि थाखाय गोनांथार खौरां। हादराव मोननो थांगासिनो दं 23थि पीएम किसाननि रां आरो बे रांखौ मोननो थाखाय नोंथाङा मावनांगोन 30 जुननि सिगां माखासे गोनांथार हाबाफोर। जुदि नोंथाङा बेफोर हाबाफोरखौ मावा अब्ला नोंथाङा 2000 रांनिफ्राय जानगाराव थानांगोन। नोंथाङा EKYC आपडेट खालामाबा 2000 रांखौ मोननाय नङा। नोंथांनि आधार कार्डखौ नोंथांनि बैंक एकाउन्टजों फोनांजाबनाया गोनांथार। पीएम किसाननि 23थि किस्तिखौ मोननो थाखाय EKYC फोजोबनाया गोनांथार। नोंथाङा EKYC खौ 30 जुननि गेजेराव होथारनांगोन। पीएम किसाननि 23थि किस्तिखौ मोननो थाखाय EKYC नि होनाया जोबोद गोनांथार। नोंथाङा pmkisan.gov.in बे वेबसाइटनि गेजेरजों खालामनो हागोन EKYC आपडेट। नोंथाङा गावनि आधार नम्बरखौ जमा होनांगोन आरो बेखौ भेरिफाइ खालामनांगोन आरो OTP नि गेजेरजों जमा होनांगोन। लोगोसे नोंथाङा अपसनाव थानाय माखासे नेमखान्थिजों थांनांगोन। बेनि जोहै नोंथाङा EKYC आपडेट खालामना लानांगोन। नोंथाङा CSC एबा कमन सार्भिस सेन्टार CBT आव थांना EKYC आपडेट खालामना लानो हागोन। नंगौ, माखासे साननि उनावनो हादरनि लाख लाख आबादारिफोरनि एकाउन्टआव हाबगोन 2000 रां। हादराव मोननो थांगासिनो दं 23थि पीएम किसाननि रां आरो बे रांखौ मोननो थाखाय नोंथाङा मावनांगोन 30 जुननि सिगां माखासे गोनांथार हाबाफोर। आरो जुदि नोंथाङा बेफोर हाबाखौ मावा अब्ला नोंथाङा 2000 रांनिफ्राय जानगाराव थानांगोन।